आं बेखिनिखौनो बुंनो सानो, जों गासैबो खौसेथि जानांसिगोन। जों खौसे जाब्लासो जों हारिखौबो जौगाहोनो हागोन, जोंनि हारियाबो जौगालांगोन, आं बेखौ सानो। दिनै जों नुनो मोनबाय, सासे आदिबासिया जोंनि बर' हारिखौ थांखिनानै माबोरै बुंनो हाखो? बिथाङा जोंनि बर' हारिखौ बिथाङा मायाव गाज्रि नुखो, बहा गाज्रि नुखो? आं बेनिखायनो खावलायो, जोंनि गेदेर गोलाव बिथांमोना थाबैनो बिथांनिसिम एक्सनखौ लानांगौ आरो जोंनि गेदेर गोलाव बिथांमोना थाबैनो बिथांमोननि फारसे बाथ्रा बुंनांगौ। नङाब्ला जोंनि बर' हारिखौ गाबोननो बिथांमोना सोलो मोनबावगोन, गाबोन बुंबावगोन बिथांमोना जोंनि बर' हारिखौ गाज्रि होननानै। दिनैहाय ससियेल मिडियायाव ओंखारनानै बिथांमोना जोंनि बर' हारिखौ एसेबां गाज्रि बुंदों, जोंनि बर' बिमानि फिसानि गोसोआव नांदों बेफोरो। मानोना जों सासे बर'नि फिसा, जोंखौ सोरबा माबा मोनसे बुङोब्ला हारिखौ लानानै जोंनि बर'नि बर' फिसानि गोरबोआव नाङो, गोरबोआव सौखाङो। दिनै जोंनि बर'आ गोबां खस्थ' खालामनानै दिनै बेसिम सौफैदों। बर'आ खस्थ' खालामनासो मोननाय फिथाइ, नाथाय जोंहा सोरजोंबा सोंखारि जानो जोंहा मोनथाय गैया। जों बेनिखायनो गावजों गाव सोरखौबा जोङो सोंखारिलायनो जोंहा गोनांथि गैया। जों गावजों गाव जों खौसेथि जागोन, आं बेखौ सानो। आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन, जों मालाब्लाबो नों आं जानो गोनांथि गैया, जों खौसेथि जानांगोन इयुन समाव। आं बेखौ खावलायो नोंथांमोनखौ। आरो नै दिनैनि बा जाबाय थानाय खोथाखौ लानानै आं बेखौ बुङो, जोंनि गेदेर गोलाव बिथांमोन प्रमद सार, लोगोसे दिपेन सार, आं नोंथांमोनखौ खावलायो, नोंथांमोना थाबैनो बिथांनिसिम एक्सन लागोन। मानोना जों एक्सन लायाब्ला जों गाबोन अखानायब्लानो जों गोबां खोथा खोनानो मोनबावगोन। हारि बुं, हारिखौ लाना बुंनायनि बाथ्राया फिसा नङा सारमोन, गोबां गेदेर। मानोना।